गिबि गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिसिम आरो बड'लेण्ड खौरांनिसिम साबायखर थाबाय। जों दिनै 2025-26 दिनै बे गेवलां मेलावहाय गासै 19टा 19टा जोङो माबा एजेन्डा लानानै सावरायदों आरो बे एजेन्डायाव दं जोंहा गिबि गिबियावनो जोङो माखासे आसनि लादों, जेरै माने बाजेट लादों आरो गडाउन गैया जोंहा गडाउन आरो लेट्रिन बेनि जुनै जोङो 1 कौटि बाजेट लादों। ओमफ्राय बिनि लोगोसे जोङो डायरेक्ट मिल्क फान्ड माबा लादों आसनि। ओमफ्राय जोङो बेसर सिजोनाव बेसर बायनानै फाननाय बेखौ लादों। ओमफ्राय माखासे जोङो बे जोंनि अंशदारफोरनो जोङो कृषि लन होनो थाखाय 6 कौटि धैर्य लादों। ओमफ्राय माखासे जोङो GLG ग्रुप 200टा ग्रुप आरो 200टा ग्रुपआवहाय 2 लाख करि जोंहा अलरेडि सेंसन जाखाबाय। बिनि गेजेराव जोङो 31टा ग्रुपनो 2 लाख करि 65 लाख होबाय आरो ओमफ्राय माखासे जोङो दा 50टा GLG जोङो बेंकआव साबमिट दं अलरेडि, बियो सेप्तेम्बर मासाव मावसिगोन। ओमफ्राय बाखिखिनिया जोंनाव दासिमबो साबमिट जायाखै आरो पाब्लिकफ्रा जोङो एप्लिकेसनखौहाय साबमिट होनाखै। बेवहाय जोंहा गासै 38 भिलेज दं, बिनि गेजेराव जोंहा 51 एजेन्ट दं, डिलारफोर दं आरो जोंनि आन्दारावहाय। बुंनो थाङोबा जोंहा बे इयाराव दासिमबो जोंना अडिट जायाखै, इन्टारनेल अडिट जायाखै। जोङो ग्रस प्रफिट नेट प्रफिटल' खालामदों। बे जोंनि खालामनायाव माने 1,50,000 सामथिं लस जादों, खिन्थु बियो फाइनाल नङा। माने दा ग लाइभजों खालामनांगौ नालाय, ओंखायनो दा जोङो बे फाइनाल जेब्ला मोनगोन होनब्लासो जों बेखौहाय लसबो जानो हागौ बा लाबबो जानो हागौ। लना जोङो GLG होबाय, 31टा GLG होबाय जों ग्रुप, माने ग्रुपआवहाय 9 करि, मोनसे ग्रुपआवहाय 2 लाख। दा जोङो 31टा ग्रुप होबाय आरो अलरेडि होखांबाय। 50 ग्रुपखौहाय जोङो बेंकआव साबमिट होबाय। ओमफ्राय बाखिखौ जोंनो पाब्लिकफ्रा साबमिट होआखै आरो बे लनखौहाय माखासे सिस्टेम दं। सोरबा गटारि ग्रुप खालामनांगोन, सोरबा टिआरि ग्रुप खालामनांगोन, सोरबा फिसारि, सोरबा पल्ट्रि, सोरबा फिसारि, ओमफ्राय दाखारि, बेफोरबायदि ग्रुप लायै मोनसे नाम लानांगौ आरो 7नि गेजेराव मोनसे नाम उपनाम होनानै बे माबायै जोङो साबमिट होनांगौ। साबमिट होब्ला जों बेंकआव साबमिट होबाय, एकाउन्ट खुलिबाय, एकाउन्ट खुलिनानै बेंकआ चेक बिथन खालामना हरो। आं सराइबिल समबाय सेक्रेटारि जानानै रायजोफोरनि सायाव मोनसे खावलायनाय थायो। जोंहा दा ग लाइभ सिस्टेमजोंहाय अनलाइन गासैबो शेयार हल्डारफ्रा आपडेट खालामनांगौ। आपडेट खालामनायाव जोंहा आधार कार्ड नांगौ, फट' नांगौ, ओमफ्राय शेयार नाम्बार नांगौ। दा जोंना बे फुराना अफलाइना थानाय नंला। दा जोंहा गोदान सिस्टेमैहाय अनलाइन सोसनजोबनांसिगौ आरो